जों अलवेज चिनि हिनमा जों सिना नांनाय थाय चिनि बरमना जि एमएलए चिनि अक्रा स्वप्ना देबरमा साइथांगा जे चिनि ट्रेडिशनल जों इम्पोर्टेन्ट मारनाय दिनै आं चिनि बरमना जि एमएलए बे मासालेगा भाई अलमोस्ट चिनि देबरमा जगनि रियल रिगिना चामाथै बजे दिनै कान फेमनि रिगिना सादा दंगो कसमपाले रिगिना कसापाले रिगिना हिन दंगो बिया बमो हंके आनि नानानि आं तिनि मुइतु मानखा आनि नाना बेलेखिन गथाय किरं पारा सुक्ति आं नाना नगो फाय आंनि चेरेफोर दंमानि रिकारि बांमानि मोठा एकदम रिकारि बांमानि आ रिकारि बाय नानानि कुर लेखाफोर क्रै बजास सर्व सरिया मानो सिग्नेचर इद्रमो बांला भाई बियाबा बआसो टैलेंटेड बिनि रिगनाय बोथाय बांमान रोंमानि पारा सुक्ति बासि कोटा के बिन नगमान गुब्लुं तांगे हंगे रिकारि आसके बांगो मोठा बथिमन यगलफानो जों बिन बुकुमो नारदनु तांगे अ रिकारि रंनो जों फ्यूचराव तनिउ जों फोरोंथाय दङ आबो जों ट्रेडिशन जों रिच जों आगोगे रं बाय जों चिनि रिनो कानिया जों चिनि जे चिनि बोथायनो जों साइ जों गानो नारे जों बुसुके जों सयब जात गोबां बर' जों उबो जदि जंगली पहाड़ी नि बेंगायो ना जों आगिनि सिमन नरले ताबु साइंस बाय कुबुलै सोरंगै नरक ताबु अर जरा सफायो जों आगि अ साइंस अफ फाया साइनो चिनि चुचु बर चिरले बर साल लाइसिस दिबर खेकेन साइरो हेदबा साल लाइसिस बर दिबर खेकेन साइरो रिगनाय बोथायनि ताय कारण नगो आं तनि आनि स्किन कलर समुजुम जुमु आं आनि सा कर्म आं सा कसमके आं ब कलर बे खाबिनाय आबोसो जों सिउ हेदबा आं सा कसमके आं रिगनाय सादा बे खाबिनाय आं सा किसे कर्मके आं कर्म पालि बे खाबिनाय जों साइमान ब्ले गावमाय सब जदि दुनिया तो तम हायनो ब्ले आरो बे जों नेचार बे दंनाय गान रबो जों खानादि जोंनि ट्रेडिशनल सामरो रजाम बुझ टाइम रजाम दं वाइन खिलिबै मुथुकांगे जे ले जेसेबां थुनो मुजे एंगे मिरिक दं दे अ वाइंगो रगरिका मुक्ति लिखलाय थां तांगे या मुइते दंगो आनि दाराबाय किने जों ट्विन साइ आन दाराबाय जों 1.5 years फेलायो याबा जों एकदम ट्विन साइके जों पुसियो जों आनि नाना आनि बाबो जों जान डिउटी थाबाय हंगे वाइन सेगे बे मुथु जेसेबां मिरिक थुं दं दि हादल बे बदले बे थुं दं दि जेब्रो तुगुरि मुस्रि वाइंगो रगरि नानानि अ ले मा खानांगै न मुक्ति लिखलाय थां नायदि चिन आर साम जादु दंगो तैजों माइनि कामानि जेब्रो जों तेरा तिरिं दं तेरा दिनं दं बैसुन माइखेलाय दं जों जेब्रो माइखेलाय रिव जेसेबां जायति गुस्ति आं दं जेब्रो जों अ जादु कले जादुनि अ कामानि खरांगाय न माइनि कामा खरांगाय न मुक्ति फरि क्लाय मा थांगो और साम नटिनो जादु दंगो अ माइ कुर जागो नरतुग मानगला खायसि आसक जातजों जेमन चिन जादु कले जेर साम उतरागिनि दखिरागिनि हिन साप्लाय फैलियो जों ताबु क्लासिकल सोंगो जों ताबु तामगे जों ताबु क्लासिकल सोंगो हिंदुस्तानी हिन सोंलायो तै जों कर्नाटिक म्यूजिक हिन सोंलायो बेबा आरो जरि जेरि ने हंकाय आ कोना बार मासाव वृंदावननि सारं न्या जागा तंगो आ जागाव जों चिनि जादुले अ ट्यून नारमानाय नाय जों बुसु आगिनिसिबो जों क्रों जों फोरोंजागे रिमानिया आबोनो बाजा बर साव जों रोसाम हामजानाय बर मोसाम हामजानाय बर जों बेलेखेनो खा काहामति पारा सारो बेलेखेनो खा सुवाय जोंनि कालचार बेलेखे रिच हायसि जों बरमा आसि रेसपेक्ट बरना रंग अकरा रंग चिनि नाना सं जाय दिबुस्तिराव बन सामैजो जों बेरना फायमानु खांकाय नगो हाबिया सानसे तिलु ताबायखले तितिखले ए सामैजो दारा बासो याम सुइ नगो हाबदे बुसु रेसपेक्ट जिनिस दं ताबो जों अबर नुगिया जों हांग्राय रं हांगाय परब बुंगांगे जों अकरा साकराना खुलुमबै दुबसय खुलुमा बरे जों जेकुन बहागो माइ दाव बुसु रेसपेक्ट जिनिस दं नायदि और रेसपेक्ट रंना जों कुल जागा बयबो माया जों आगिनि समाव जों नेचार बे कोबोलै जों सोलोंनि फायो आबोनो जों ट्रेडिशन जों दिनै चिनि आं जेफोर कलेज दङ आं आफोरो साउथ इंडियन ट्रेडिशनल नगो जों खूब सोलोंथाय दङ नों मजि तामिलखौ मादि मजि कगमाया बंनि स्क्रिप्ट बाय ककेरे मकेरे सिजा तनाय तारपरे से इंग्लिश फायनाय तारपरे से हिंदी फायनाय तारपरे से गुबुन लैंग्वेज फायनाय नों मजि बुजिदि मजि बुजिया बुजियाखै नों बयनि मासिंनाय बेबा जों दिफारसे एकाल जों अमा हैनुका आबुलियाव थांगांगाय पावबरा सान लायजि जागो खरकसा आनि तय सनोगा आं आगि बारा दंफ्रो बागो टाउनिया देबरमा बेबा ब दिफारसे बाय दंलै किसि कबर साना चेखा तो कि कबर मानबो साया सारि बुलि दङ तामिनि ब माने माकुलो रोहिंगा जों दिफारा सारो पारानि जों बरं नाय फिलिंस जे फेदबा माकुलो हिमा रोहिंगा आमसे आं दिन साजा बुआ होई तो आं तय सन बारान्दाव बुसावे आमसे आ टाउनि दिफार तामिनि
ওই মাকুলো নকশি হইলে আনো ইনছো বাপরে মানে সারি বুঝা ও মাকুলো নকশি হইলে আনো ইনছো মানে কিন্তু দেবর মাসে তো কবর সে নগ ও মাকুলো খাই কবর সুরন কিন্তু নকশি হইলে আনো না বতি বাসা না বানসা বো সাকসি সিলদি আইছি কিন্তু বো সাকসন খুব প্রাউড ফিল খাইও যে আম বাংলা মানো না जेसेबां तो नों जेसेबां तो सीट गोल जेसेबां चौक चौक तो बकुन सुनांग याइसी तो खानो नों जेसेबां कलर दे बकुन बोंग याइसी नों तिपरा जों जेसेबां सारी बोल जीन्स पैंट काने नों फरे नों मया नों वांजि मुं माया नों तिपरासा तो नाय निनि सिनेमा बायदि नों अहाय मु सिने जानाय आबुनो चिनि सिमु कतरौ नाय जों जेबरो हादरबाय थानाय मोखां जों बुं केफार तो मगल चिगन चिगन जों जतो स्टेट दं नॉर्थ ईस्ट दं जेबर रिगेन जामादि काजे एयरपोर्ट लुका अबानि तिब्रासा जों सिनेमा कक सायमान बखा जों फानमान जों गामसा बर कानका अबानि तिब्रासा जीन्स पैंट बजन कानो हेदबा मॉडर्न ड्रेस बजन कानो पेब चिन सिनेमा बुसु कतर और ड्रेस बुसु नायथक जाक बय दिन सालजा आं ततर रिक्शा फानि थामने गुवाहाटी एयरपोर्ट खरकसा अक चाकरा जों फाय आनो लोग लोग थार फायो बो एक्सक्यूज मी सर इनसो तामो नो जे आं नों मेकिसि कक सायमानो नि आनि ओ रिसा को फुर दिजां नो बखुम नायथो जाका नोंमो बर मानि संगो अबचिन ट्रेडिशन आन खरसा आनि बाइगि ब्रमानि बो नायथो जासको अमहाय आं खूब नायथो जो बिया बचिन र पाइने मानिया बाइकले मानायबा अबो तो चिन तिब्रा सानिसे नायदो अबो बुस चिन सिनेमा कतर या आबोनो जों हामजानो नाय कम बाहायनो नों इंराजी हिंदी बांला जात्रे बोदर लैंग्वेज सोंदे सोंना बासो क्लाया टैलेंट मनांगो बेबो सोंमान बिसिंबो फर्स्ट प्रायोरिटी गाय चिनि आमानि ककनो जों तनियानो नांनाय चिनि आमानि कबर कक बुझिस खाना तो भाइसि चिनि आमानि कक तनो नांनाय जे आं इंग्लिश माखाने जे आं दुनियानि जत एजुकेटेड आं हिंदी माखान दुनिया जत एजुकेटेड नो एजुकेटेड ओमसे जेनिनि तमानो प्रोटेक्ट खानि नांनाय जेनिनि तमानो बरं दिना नांनाय जेनिनि तमानो खातिना नांनाय अबसे जतनि एजुकेटेड हिजागो एमए पास बीए पास पीएचडी होल्डर गनो एजुकेटेड हिंजा गया निनी डॉक्टर दिक पीएचडी डिग्री डॉक्टर इंजीनियर न कटो तखनो टाउन न तखनो इंग्लिश सिनि सखाने एजुकेटेड हिंजा एजुकेटेड अबस हिंजागो जे निजिनि सिनेमा कतर के तनि माननाय ने जिनि सिनेमा बय थनिया फरमाननाय अबस जत एजुकेटेड हिंजागो आं बगै दिनै हाय दिनै वर्ल्ड इंजीनियर्स डे नि सालो बेलेकेनो साक्सना प्राउड फिल खायो जों खरसा तिब्रासा अ हानि बोसा जों कक सामबो आसनो चिन कक थाय खानातो कक थाय बुतां थाय चिन बरं मना सायथांका बुकुं बुखु माने बोसलाय बोखा बोखनाय बुकुं अ कग्र बुसस खानातो थायबो थायचुक थालिक थाक्तै थायसु कुलबाया जों वाचनबो केबिन चले कसमथि चले अ कग्रदा न अ कग्र तो जों कायसा जदि कुमन लैंग्वेज सोजा थांगाय चिन कक बेल लाइक बोला जाने को खायसि आबन बगै दिनै चिनि स्टुडेन्ट स्पेशली आं नरनो रिक्वेस्ट खेनेमा संगो दिनै जे बर मनासो जे कक साइथमन बेलेकेनो इम्पोर्टेन्ट कक आं कग्रनो जों सिलेबास कुन जागा सिलेबास क्रि केबो सिनानि बो आ कगनो जुकुया अब चिनि नेचर बे जों कुबुल जाग चिनि कल्चर रिच आसो जे रिच कल्चर अबनो जों दिनै अ चिनि अकरा साकरा चिन बर मनासो फुक्तै जों दिनै खानाय मावन बगै आं साकसना बेलेकेनो कपाल कामेले वानसु गासनो सितुं तेबो गोबां कक सारा तमा दिन साग्रालिया जरा माखालो सालायानो तांगे बिसि बुस्ते लक थानायबो बेलेकेनो थुनान मुसुंगु गासनो हाय जदना जों रसा मुसलमान एलिफिनाय जदना काहाम ग्रुं दं